জীবনী লেগাদং jadwngbla charpangi penere ja mon bidong ba nuk bareta NaSi NanG tu nuk chase NaSi chaliya je tum chakcha. Hello lwgwफोर नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअ क्लिपजों लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै गोबाङानो हमदांमोनबाय आरो खायसेया हमदांमोनाखैबो जानो हागौ। मानोना नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे राभा मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैदों, जेराव जों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथां मनालिसा हाज'वारिनि गिबि खेब राभा मिउजिक भिडिअआव फाव खालामजेननाय नुनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो एक्साइटेड एबा नोंथांमोनहा भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों NaSi NanG। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारिजों लोगोसे राभा फावखुंगुर बिथां दिक्सराभा बिथांमोनहा। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिप्रधर राभा बिथाङा। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोनहा साननैसो सान सिगाङावनो अलरेडि हगारखाबाय। बिनिखायनो जायफोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायथ'वाखैमोन, दायो HBR प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।